Hello guys, welcome to my new video. Ini मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोरनो दिनै फिसालाया स्कुलाव फेन्सि ड्रेसनि प्रग्राम दंमोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै लोमजानानै थांनो हायासै स्कुलावनो। मैया जि खस्थ' ड्रेस एरि नागिरहैलायदोंमोन आरो लोगोफोर। एकदम मायापुरि माइनि नागिरहैबाय। गाव जेखौ जानो लुबैदों बे ड्रेसखौथ' मोनासै आरो लोगोफोर। बेनिफ्राय आरो दर्जिनावबो सुहोनो नागिरबाय। बेनिफ्राय दर्जियाबो सुनो थफिखौल' सुहोनोसै सानदोंमोन आरो गस्लाखौ नागिरबाबो मोनिखाय लोगोफोर। ओमफ्राय दर्जियाबो थफिखौ सुनो हानाय नङा होननायखाय सुनाय जायासै। ओमफ्राय मोनासैनो आरोना ड्रेसखौनो। बेनिफ्राय मानसियाबो नै लोमजानानैसो होबाय ग्रोबनो। ओमफ्राय स्कुलावबो थांनो हायासै, ड्रेसखौबो मोनासै। प्रग्रामाबो केनसेलसो जाबाय बिनिया। फेन्सि ड्रेसनिमोन आरो लोगोफोर। खम जारलानो आरोना। मानो लोमजाबाय थायो मानसियानोथ'? मानो लोमजाबाय थायो नोङो? आया आं मा मिथिगौबावसो आरोना लोगोफोर। जारलासो आरोना। बेनिफ्राय आङो मैया ड्रेस बाहायनाय मा होनो भिडिअखौबो ज' होजाबनोसै आरो लोगोफोर। र' नै जि नागिरहैबाय जोङो बेलासियाव थांनानै आथुर आथुरनो। अनलाइनाव अर्डार खालामबा मोनगौमोन खोमा आरो लोगोफोर। ओमफ्राय अनलाइनावबो अर्डार खालामनाय जायासै आरो गोसोखांलाय लाङासै। बायबा मोनगोनदां साननानै खालामनाय जायासैमोन आरो। ओमफ्राय दा ड्रेसखौबो मोनासै। मानसियाबो नै थांनोसो हायासै आरो जारलाखा। दा बिदिबा भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामना होदो आरो लोगोफोर। नायलांबाय थादो भिडिअखौ। 5 घन्टासो जों बिदिनो दुंखांफिनबाय थायो आरो लोगोफोर। सानथामसो जाबाय आरो लोमजानायाबो। उन्दुनोनो मोना, मोनायाव एकदमबारे उन्दुनोनो मोनाखै आरोना दासान्दि। जि खस्थ' आरोना। ओमफ्राय आरो मुलि दौबाबो खिनाय जायाखैमोन। ओमफ्राय आरो मुलि दौनानै माबा आरो खिनाय जालायबाय, आरो गोबानाय जालायबाय, बेबायदि जादों आरोना लोगोफोर। ड्रेसखौलाय अनलाइन अर्डार खालामबा मोनगौमोन खोमा आरो लोगोफोर। ओमफ्राय अनलाइन अर्डारबो खालामनाय जायासै नालाय। अनलाइन अर्डारबो खालामनाय जायासै। बेनिफ्राय नेभि जानोमोन आरो गावहा। बेनिफ्राय ड्रेसखौनो मोनासै। ओमफ्राय गावहा आरो बेलेगखौबो जानो गोसो गैया। आं होनबाय बर'नि ड्रेसखौनो गानदो, गामसाखौनो गानदो होननानै। ओमफ्राय लाजियो आरोना। ओमफ्राय आङो बे मैयानि ड्रेस नागिरहैनाय ससे भिडिअखौबो आङो ओमफ्राय लोगोफोरनो मा होनो पेकेट मेथाइखौ एसे जानो होनना बिसिदोंमोन आरोना सिबाय। बेनिफ्राय नै एम्फौ बादा हरखाथारदोंमोन नोंखौ डक्टरा बाबा। फिसालाया जानो बिसिदोंमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नै एम्फौआनो सिथाबनानै दङ नै लोगोफोर चिप्सआव, आंकोल चिप्सआव आरोना। 20 थाखानिमोन आरो पेकेटआ। नै लोगोफोर खामनाय बायदिसो नुदों, खिन्थु बियो एम्फौसो आरो। नै खामनाय बायदि नुदों आरोना। ओमफ्राय खामनाय नङा बियो, एम्फौआनो माने नै एकदम सिथाबनानै दं आरो नै ओरैहाय। नै नायदो लोगोफोर। ओमफ्राय बे खामनाय नङा दे लोगोफोर, एम्फौसो। एकदम खामनाय बायदिसो नुयो आरोना। सिबाय नै जानो जेबो ओंखाम एरिबो जानो हाया आरो लोगोफोर फिसालाया लोमजानाया। ओमफ्रायो जानो होननानै बिसिनाया नै ओमफ्राय जि खुगा सुबाय सिबाय मुगैनानै। नै जानो ना जाया जाबाय थाबाय। मुगैदोंबा जानांला, उदैया बांसिन गाज्रि जागोन नोंना बाबा। नै मुगैदोंबा जानांला बाबा। अबे सिङाव? र' बेखायनोथ' नायनानैसो जानांगौ। जानांलाहाय आयु। नै बाबा नाय। नै आंकोल चिप्सखौ सिबाय लोमजादोंमोन नालाय, ओंखाम एरि जेबो जानो हाया आरोना लोगोफोर फिसालाया। बेनिफ्राय जानो होननानै बिसिदोंमोन आरो। ओमफ्राय नै एम्फौआ नै मोजां देखायनो आङो र' नै माबादोंहाय केमेरायाबो। बे लोगोफोर नै बे एम्फौसो आरोना। नै आंकोल चिप्सआव मोनदों आरो नै। आयु बेखौनो जानो होनना बिसिदोंमोन। जानांला बाबा, गावहा जि जानाय नालाय मोनजाया। सरि मोनलोङा। ओमफ्राय नै जोंहा लोंनोसै आरोना नै थान्दाखौ।
लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दायो मायापुरियाव थांगासिनो आरोना लोगोफोर एसे मोनाहांबाय आरोना लोगोफोर मोनसे खामानि थांगासिनो आरोना लोगोफोर फिसाज्लानि थाखाय माने ड्रेस नांगौ जादों आरो थ' बिनि थाखाय थांगासिनो लोगोफोर मोनसे ड्रेस कम्पिटिसन दं आरोना स्कुलाव थ' बेखौनो लांनो थांगासिनो मायापुरियाव आरोना ना मोना नागिरहैनो नागिरदों आरोना लोगोफोर जि नायनो मोजां नुखायोना समायनायाव नायनो समायना नुखायो आरोना बेयाव हाबनोसै नामा बेयाव हाबनाय नायनोसै आरोना नै जोङो दखानाव मोनफैबाय आरोना लोगोफोर मायापुरियाव दायो हाबनोसै आरो मालाय मेबि ड्रेस गैयानो आरोना लोगोफोर जारलासो दा मोनगोन ना मोनाथाय सुहोबा आथुर आथुर जासिगोन आरोना फै मा ओइखौ नागिरहैनाय नायना लोगोफोर दखानिया बेयाव थिनहरनायखाय सोंनाय नायनो आरोना नै लोगोफोर गस्ला माने बेयाव टेलाराव हाबबाय नालाय टाइमाबो सर्ट जाबाय नालाय नेभि ड्रेस आरोना दखानावथ' गैया मोनासै ओमफ्राय दायो सुहोनो नागिरबाय गाबोन सानसेयाव हायनो हाया गाबोननो नांगोन आरोना मायापुरियाव आरोना प्रब्लेमनि थाखायनो आं नोंखौ ट्रेडिसनेल ड्रेसखौनो गानहोखादोंमोन आङो गामसाखौनो गानहोखादोंमोन ना आङो मानो पेन्सन जानो नामा एसियावनो मोनोना गामसाया मोनो गामसायाथ' बे दखाना खाथिनि दखानाव मोनदोंमोन आरो दै लोंनि